बाय बाय इउपिपिएल वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। मोनसे समनि संग्रामी मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामी बिथांमोनहाबो इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननाय दङ। सारा बिटिसियावनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ इउपिपिएलआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै। एबार बिपिएफ सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास खालामनाय, उदालगुरियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामनाय, सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों। माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो बिपिएफखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ। रायजो राजा बिटिसिनि प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ रागा जोंनाय दङ। सारा बिटिसियावनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ इउपिपिएलआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै। मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बिटिसिनि प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होननाया प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसि ओनसोलनि जार्नालिस्टफोरा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं, बिथांमोननोबो होआखै। दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफोराबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, आबादारिफ्रा मा होनो मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होन्दोंमोन, ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों, भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों। मोनसे समनि संग्रामी मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामी बिथांमोनहाबो इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननाय दङ। माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो बिपिएफखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ। बाय बाय इउपिपिएल वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। दिनै जोंहा बिपिएफनि दौ हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै बिटिसियाव सान्थि नांगौ, बिटिसियाव गोजोन नांगौ, बिटिसियाव डेभेलपमेन्ट नांगौ। दा नाथाय फेराफारसेथिं इउपिपिएलआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिंगानि एमसिएलए सन्जय सरगियारिखौनो बुङो, सोरबा जुदि इउपिपिएलनि बुंनो हायोब्ला बिटिसिखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोनहा साहस जाया। हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया। प्रमद बर'आनो होन, सोरबा बिथांमोननि मन्थ्रियानो होन, डिपुटि चिफआनो होन, इएमफोरानो होन, दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। मानोना बिथांमोनहा जेनखागोन। थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला क'क्राझाराव बिथांमोनहा जेरैबायदि पार्सेन्टेज मोनदों, गुबुन दोलोखौ जुदि माइनास खालामनानै गावसोर जुदि क'क्राझाराव बिसोरो 2 लाख मोनदोंब्ला उदालगुरियाव बिसोर केन्डिडेट गैया, उदालगुरियाव 2 लाखखौनो हमबाय, 4 लाखल'सो जागोन सारा बिटिसियाव। 4 लाख बा अनलि 20% भट लानानै खुनु दिनैसिमबो सरकार दानाय रेकर्डआनो गैया। जोंहा 40% दङ, देरहानो थाखाय 37% नांगौ सरकार दानो थाखाय, नाथाय जोंहा 40% दङ। थारमाने जोंहा आग्लायनानै दङ। ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बिपिएफआ गोनो गोथो नङा, जोङो हारसिं गेलेगोन आरो हारसिं सरकार दागोन। नाथाय इउपिपिएलआ जेनखागोनखौ मिन्थिनानै बिथांमोनहा हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनो हाया। आरो आं सानो बिथांमोनहा इलेक्सननि सिगां सोरबा सारेन्डार खालामगोन, सोरबा गेलेया होनगोन, अबेबा एमसिएलएफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो। दा ओंखायनो जों बिपिएफआ मोनफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावगोन। सेंग्रा सिख्लानि थाखाय हा पाट्टा होनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ। ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा, बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरानो जा, बिटिसि ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन। दा नाथाय इउपिपिएलआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै, नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया। माबायदि गोजोन बिलाइ, रायजो राजाया गोजोननाय गैया। ओंखायनो जोंनो रियेल पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड। ओंखायनो बिपिएफ सरकारा फैफिनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा गोजोन मोनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा सरकारजों अनसायजागोन। आरो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बिटिसिखौ बानायदों, जोंहा रिजलिउसन लाखानाय दङ। एबार बिपिएफ सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास खालामनाय, उदालगुरियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामनाय आरो उदालगुरियाव फरायसाफ्रा फरायनो मोनगोन इउनिभार्सिटियाबाबो जायोब्ला। मानोना जोंहा गंसेल' इउनिभार्सिटि दङ, थोआ। दा ओंखायनो बेफोरबायदि खोथा जोंहा बिपिएफआ रिजलिउसन लाखाबाय। ओंखायनो साफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगोन बिपिएफआ।